खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिसि सोरखारा ब्रह्म धोरोमखौ बिमा बाथौनि नोजोरजों नायनायनि अजद अखिल गगैया जोबथेसालिनिफ्रायनो रायजर दलखौ दैदेनगोन आसुआ हिमन्त बिश्व शर्मानो गोसोम फिरफिला दिन्थिदों आसामा फरेस्ट गार्डफोरनो हाथियार होनायखौ जौसिन बिजिरसालिया बाख्नायदों आर्नल्ड स्पर्ट्स फेस्टिवला मार्च दानाव जानाय नंलिया खुंगिरिफोरा उननि खालार थि जाफिननायखौ नेनानै दङ जोंलारि बिगियाननि सायाव मोजां मोनग्रा रुंसारि सुशांत सिंह राजपुतनि डाइरेक्टर लोगोआ बिथांखि लायोदि जोंलारि बिगियाननि सायावनो सावथुन दिहुननो अल मणिपुर नुपि मारुपनि 81थि गायसननाय सान फालिदों दानिया आबुं रादाब आसाम सरकार आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारा ब्रह्म धोरोमखौ बिमा बाथौनि नोजोरजों नायनायनि अजद होदों आरो खुद्रिदों ब्रह्म धोरोमारिफोरा मख'नो गोनांदि आसाम सरकारनि आसाम दर्शन बिथांखिनि जोहै बिटिआर हालामनि गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि जौगाखांनायनि हाबा मावनो बिथांखि लादों आसाम सरकार आरो बिटिसि सोरखारा नाथाय आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव ब्रह्म धोरोमनि जौगाखांनायनि थाखाय खाबु गैया होननानै सोरखारि बिथिंनिफ्राय ब्रह्म धोरोमखौ मख'नानै बुंदों होननानै अजद थिखांदों मख'नो गोनांदि आसाम दर्शन बिथांखिनि गेजेरजों धोरोमनि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावनो हागोन नाथाय आसाम दर्शनाव ब्रह्म धोरोम जौगाखांहोनायनि थाखाय सुबिदा गैया होनना रोखा खालामदों सोरखारनि बिथिंनिफ्राय बेनिखायनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय 4 नं फाथाबारि गामिनि ब्रह्म धोरोम सिबियारिफोरा फाथाबारि जोंफुं ब्रह्म मन्दिराव खैला मैला निसिमा ब्रह्म मेनेजिं कमिटिया मोनसे जैग होनायजों लोगोसे सावरायलायना थांखि लायोदि रायजो सोरखार आरो बिटिआर सोरखारा ब्रह्म धोरोमखौ थोंजोङै नेवसिनाय रावखौ सहायना थानाय नङा होनना हुमखि होदों कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव आसामाव गोदानै जोनोम मोननाय ओनसोलारि राजखान्थि हान्जा रायजर दलनि आफादगिरि महरै सायख'जाबाय अखिल गगैया मरानाव खुंनाय रायजर दलनि गिबि जथुमायाव अखिल गगैखौ दोलोनि आफादगिरि सायख'यो मख'नो गोनांदि आबादारि दैदेनगिरि अखिल गगैया जोबथेसालि सिंनिफ्रायनो रायजर दलखौ दैदेनगोन रिपर्टनि बायदिब्ला डक्टर हिरेन गहायखौ गाहाय बोसोनगिरि डक्टर उदयादित्य भराली डक्टर इन्द्राणी दत्त डक्टर सन्जय तान्ति डक्टर हाफिज रशीद चौधुरी आरो डक्टर घनश्याम नाथखौ रायजर दलनि बोसोनगिरि महरै थिसननाय जायो भास्को डी सकिया कविन्द्र सेटिया फुकन आरो जितुल डेकामोनखौ रायजर दलनि मावफुं आफादगिरि थिसननाय जायो बबेखानि रायजर दलनि गाहाय नेहाथारि महरै महेन्द्र दिहिङिया हुसेन मोहम्मद शाहजाहान रुबुल दास गिरिशंकर गोस्वामी अंकुर सकिया अलकनाथ लोहित गगৈ दिवस फुकन आरो जहरुद्दीन लस्करमोनखौ गाहाय नेहाथारि महरै थिसननाय जायो नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गोसोम फिरफिलाजों मोगा-मोगि जानांदों गलाघाटआव बिजेपिआ बाइक रेलि खालामना गोहो दिन्थिफुंनाय समावनो बे जाथाया जादों कानि हेंथा सोमावसारनानै आसुआ दिनै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानो गोसोम फिरफिला दिन्थिदों मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै बिजेपिआ बाइक रेलि बानजायनानै गोहो दिन्थिफुंनाय समावनो गलाघाट आसुआ बिजेपि आरो सोरखारनि हेंथायै सोमावसारना गोसोम फिरफिला दिन्थिदों बबेखानि बिजेपिनि बे बाइक रेलियाव बावैसो कंग्रेस नागारनानै बिजेपिआव हाबफैनाय कंग्रेसनि आगुनि दैदेनगिरि आरो आगु मन्त्रि अजन्ता नेवगाबो दंमोन सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बाइक रेलिया आसुनि मावख' सेरजों फैनाय लोगो लोगो आसुनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा मावख'आव प्ले कार्ड लानानै बिजेपि गो बेक का आमी ना मानु बिजेपि लै लै सै सै बायदि बायदि स्लगानजों हस्रिखावो आरो गोसोम फिरफिला दिन्थियो नाथाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मिनिनानै बारलाङो आसामनि हाग्रा ओनसोलाव थानाय जिब जुनारफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय फरेस्ट गार्ड एबा हाग्रा बिफाननि जवानफोरनो आसाम सरकारा गोहोगोरा हाथियार होनायखौ बाख्नायदों भारतनि गाहाय बिजिरगिरि शरद अरविन्द बाब्देआ आसाम सरकारनि बे हाबाफारिखौ बाख्नायनानै शरद अरविन्द बाब्देआ बुंदोंदि आसामनि हाग्रा बिफाननि जवानफोरनो गोहोगोरा हाथियार होनानै फोरोंथाय होनाय जादों जायनि जुनै सुरां सिखारिफोरा आसामनि हाग्रा ओनसोलाव हाबनो गोहो फोराया मख'नो गोनांदि हाग्रानि मि जुनारफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय आसामजों लोगोसे महाराष्ट्र सोरखारनि मडेलखौ हादरनि गुबुन गुबुन रायजोआबो फल' खालामनांगौ होननानै खावलायदों गाहाय बिजिरगिरि बाब्देआ
सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गाहाय बिजिरगिरि सरर अरविंद बाब्देनि दैदेननायाव साथाम बिजिरगिरिफोरनि बेन्चआ दिनै राजस्थाननि हाग्रा बिफाननि मावफारिया लोब्बा थानाय मोनसे केसनि सायाव राय होनाय समाव आसामखौ रायखांदों आरो गुबुन गुबुन रायजोआबो आसामनि बिथांखिखौ फल' खालामनांगौ होननानै खावलायदों। बे बोसोरनि मार्च दानाव जानो गोनां आर्नल्ड स्पर्ट्स फेस्टिवला कर'ना भाइरासनि जाहोनाव खुंजानाय नंलिया। मावख'आरिफोरनि बिथोन बायदिब्ला बे 2021 मायथाइनि गेजेर दानावनो खुंजाथारगोन। बे आर्नल्ड स्पर्ट्स फेस्टिवला मार्च दानाव खुंजायैनि सायाव बुंथिगिरि ब्रेन्ट लेलन्डेआ थांनाय शुक्रबाराव बुंदोंमोन दि दासान्दि खुंफुंनो थाखायनो खालार नागिरबाय थासेयावबो दिनैसिमबो खालार थि जायाखैसै। नाथाय थांनाय मार्च दानाव COVID-19 जों आर्नल्ड स्पर्ट्स फेस्टिवलाल'सो गिबियै गोख्रोङैनो गोहोम खोख्लैजादों। जेब्ला आमेरिकायाव महामारिनि गोसारनाया जागायजेनो अब्ला मावख'आरि सावरायनायनि गेजेरजों फेस्टिवल खुंफुंनांगौखौ फेलें खालामनांगौ जानानै फैयो। बेनि थाखायनो गासैबो बाहागो लागिरि बिथोनगिरि आरो नायगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायो। रुंसारि सुशांत सिंह राजपुतआ रुंसारि जानायनि 7 दान उनाव बिथांनि गोसो गुदुं आयदा जोंलारि बिगियाननि सायाव जिउ मोनहोनो थाखाय बिथांनिनो लोगो डिरेक्टर सन्जय पुरान सिंहआ सावथुन दिहुननायनि बिथांखिखौ फोरमायनानै होयो आरो सावथुनखौ पिक' भिल्ला डेस्क'आ लिरदों। बिथाङा दिनै फुंबिलिनि 5:07 रिंगायाव रुंसारि सुशांत सिंह राजपुतनि व्हाइट टीआव फोरमायनानै होयो। मोनथिनाय बायदिब्ला रुंसारि सुशांत सिंह राजपुतआ गाव रुंसारि जानायनि आगोलाव गावनिनो टुइटार एकाउन्टआव गावनि मोन 50 सिमां आरो थांखिफोरखौ फोसावदोंमोन। बेनिनो मोनसे आयदा जोंलारि बिगियानखौ सन्जय पुरान सिंहआ जिउ मोनहोनो थाखाय सावथुन दिहुननायनि बिथांखि लायो। इराबाद भवनाव 7 जानुवारि खालि अल मणिपुर नुपि मारुपनि 81थि गायसननाय सान फालिदों। बे अल मणिपुर नुपि मारुप आफादनि नेहाथारि एल सुमिता बाला बिथाङा बुंदों दि आफादखौ 1941 मायथाइनि 7 जानुवारि खालि गायसननायजों लोगोसे गोबां बिथिङाव मोनथायखौ लानानै मोननांगौनि दाबि दैखांदोंमोन, जेरावहाय नेशनेल फेडारेशन अफ इन्डियान वमेनजों लोगोसे रैखाथिनि सायाव सोंलु दिखांनाय आरो बेनि मुलाम्फानि मोनथायनि दाबि सरजाबफानायबो दङ। बेवहायनो अल मणिपुर नुपि मारुपनि आफादगिरि बिथाङा आइजोफोरनि सायाव इनाय हाबा मावनायफोरखौ खम समनि गेजेरावनो रैखाथि होनो थाखाय जिल्लाफोरनि बिजिरगिरिफोरखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।